सोलायबाय लासिं सिंनो हौवाजों होनानै हरजाबाय आंखौ निमाहा हो आयै ओमफ्राय आंखौ हौवाया होनानै हराखै जोङो रायजो जानो खस्थ' मोननायखायसो आं न'आव फैफिनदों नुबायना बिफा मा होनदों नोंसाजोआ रायजो जानो खस्थ' मोननायखायसो फैफिनदोंनो बे न'खौ मा साननानै लादों नोंलाय हटेलफोर बायदि मोनखो ना माखो सुबुं समाज गैला बायदि मोनखो ना माखो गोसो जाबानो ब्लड लांनाय गोसो जाबानो हाबफैफिननाय मा साननानै लाथारखो नोंलाय मा साननानै लाथारखो नों मान सनमान जानानै आरो न'आवसो गाफैफिनदों नोङो लाजिनाय गैयै आं मिथिगौ आंना गोरोन्थि जाबाय आं मिथिस्लाबनो हायियावनो खामानि मावनो बानानैनो आङो बे न'खौ गारनानै थांफ्लांबाय आं जोबोद गाज्रि खामानि मावबाय आयै आंखौ निमाहा होदो ना एबारनिफ्राय आं नोंनि खोथा मथेल' सोलिगोन नों जेखौ बुंदों बेखौनो मानिगोन आरो आं मालाबाबो हाबाखौनो जाला बुरै जासे नोंसोरखौनो सिबिबाय थागोन आं फुजिबाय थागोन आं साख्रि मावनानै नोंसोरखौ फिसिगोन जोंहाथ' फिसा हौवाबो गैखायाना आंनो फिसा हौवा जानानै नोंसोरखौ फिसिगोन आयै गोरा खोथा बुंनो फैदों नोंखौ दिनै बावले गारा उन्दै समनि ओंखाम ओंख्रि गेलेनाय बायदि मोनदों गोसो जाबानो गोसो बायदि खामानि मावनाय नोंसोरो आं ओंखाम ओंख्रिखौनो गेलेनो मोनाखै आरो उल्थासो होनबावदोंना नोङो आरो उल्थासो बुंबावदों नोङो आंजों हा बिमा जाबाय दे बांद्राय बुबाय थानाङा खेबसेखौ निमाहा होनो हायो आरो नैथि खेबाव जुदि बेफोरबायदि गोरोन्थिखौनो डाबल मावगोन मानसिखौनो गोथाङै दोना खोनादों नोमफाया मा होनदों नोमफाया रागाजोंबा नोंबो मिथिखागौ आं मिथिखागौ आयै आफाया रागाजोंबा बिराद बोरैबा होननानै होमबाबो आंखौ निमाहा होदो ना आयै आंखौ गावनि फिसाजो साननानै खेबसे सानसोबावना आं दिनैनिफ्राय नोंसोर जेखौ थिनो बेखौनो मावगोन लासिं सिं दा गामिनि मानसिफोरा सोंफैबा मा होननांगौ जाखो आङो जोङो सानैजों मोजाङैसो गारलायखादों बेबो खामानिखौ मावनो रोङा आंबो खामानिखौ मावनो हाया जों कलेजाव फरायनांगौ ना आङो खारस'नायफ्रामनानैसो मिथिदों हाबाया बेसेबां खस्थ' हाबा जानाया मोजां नङा होननानै एबारनिफ्राय आं हाबाखौनो जाला आयै हाबा होननायखौनो आं रायखांला धन लाजि गैयै आब' थारैनो हाबा जानाया गाज्रिथार नामा आब' मा नोंबो आं बायदि जानो लुगैदों नामा आं हाबा जानानै नायफेराखैना बेनिखायनो नोंनाव सोंबाय आरो आब' हाबा जाबा बिराद खस्थ' मोनमारो नामा हाबा जाबा खस्थ'ल' दिमागाबो गाज्रि जायो मिथिबाय मेलेमफोराबो गोसोबायदि जेबो खालामनो हाया बेनिखायनो नोंबो आं बायदि फस्थायनो लुगैयाखैबा खामानिफोरा दानिफ्रायनो मावनो सोलोंखा आरो फरायखा मोजां खामानि मावनो नाजा ओमफ्राय साख्रिफोर लानो नाजा नङाबा आं बायदि जानांगोनबो गावहा दुखिया हौवाजों हाबा जाहैनानै आं हले माहाजोन हौवाखौसो नोजोर होखादों आं फैफिनबाय आरो आफा मा खालामनांगौ जाखो नों फैफिनबाय बोरो बिहामजोआ मालाय न'आव थांबाय मा बुंखो बिहामजोआ न'आव थांबाय मानि थाखाय माने जोंनि हाबा जानायाव बिराद खस्थ' मोनदोंलै जों फारसेथिं कलेजाव थांनोबो नांगौ रुम भाराबो होनांगौ ओंखाम ओंख्रि संनानै जानोबो खस्थ' लोगोसे फैसा थाखाबो गैया माइरं दैरं बायनो बेनिखायनो जोङो मोजां रायलायनानै बियो गावनि न'आव थांबाय आं न'आव फैफिनबाय आयो हनै बिफा लाजिनायानो गैथारा माथो बेहालाय मोसौनि जात बेफोरबायदिसो मिनिनानै देखायबावदों नों बिहामजोखौलाय मानो लाबोफायासै नोंलाय बिहामजोखौ लाबोनानै न'आव थिनहरफिननो लाजिनाय गैया लाजिनायाथ' दङ नाथाय गावबो न'आव फैनो गोसो गैखायाबा बेवहाय मालाय बिमा बिफानि न'आवसो थांनो होनबाय थाखाबाय बेनिखायनो आं थिनहरबाय ओमफ्राय आं न'आव फैबाय मा खालामबावगोन आं बिफा जेबोला इसोरा मेलेम रानदोंमोन अब्ला नों बहा थांदोंमोन जेबोला इसोरा मेलेम रानदोंमोन अब्ला गुबुन हारिनि मानसिफोरासो सिगां थांग्रोदों मानो होनब्ला जोंना बर'फ्रा हाग्रा बंग्रासो थायो नालाय हाग्रा बंग्रा सौसिनायावनो आंहा इसोरनि खाथियाव बिराद गोबावजोंसो मोनहैदों बेनिखायनो आंनियाव बांद्राय मेलेम गैया आफा लाजिनाय गैया नोंहा एसेबो बिफाजों उल्थासो बिदि बुंबावदों खुगायाथ' बिराद गोरोंथार बे खुगाजोंलाय मानोथो मावनानै जानो रोङासै नोंलाय मानो बिहामजोखौ न'आव हगार हरफिनखो आरो गाव हारसिं माबोरै फैखो नोङो नाङा होननानै बे न'खौ गारनानै थांनाया दा माबोरै फैफिनखो नोंलाय जों बे न'खौ गारनानै थाङाखैना आयासो होखारहरदों नोमाया होखारहरदों थिगानो जादों नुबाय दा माबायदि रायजो जानो हाग्रा नोंहा खुगाल'सो दङ महाराजा नोंहा जेबो गैया बे खुगाया गैयामोनब्ला नों जेबोखौनो रोंबावनाय नङामोन एसे लाजि नोंनि थाखायनो दा समाजाव ओंखारनो हानाय नंला आङो समाजनि मानसिफोरालाय फंसे फंनैखौ बारा होनखागोन ब्राफा आइयाव उल्थासो होनबावदों नों मानो उल्था होनबागासिनो नोंलाय नोमफाजोंलाय सिरि दुगैनानै आखाइ आथिङा सुनानै न' सिङाव हाबनानै थाहैथां ओंखामफोर जाबाय बायाखैबा ओंखाम फुनानै जाहैथां नोंहा बिदिसो होनबावदों हा मोजांबाबो गाज्रिबाबो गावनिनो फिसाला माथो खालामबावनो न'नि सैमाया गिदिंनानै न'आवनो फैफिनबाय न'नि मोसौआ न'आवनो गलि लाफैबाय माथो खालामबावनो आरो थांदो आथिं आखाइ सुहैदो देंखुरु आयै देंखुरु बिमा फिसालाखौ बेफोरबायदि लाइ होबाय थाजाया लाफाखायो दिनै नोङो बिनि दायखौ लिरथेनानै दोनगोन
गाबोननो बे लिरनाय जायगायावनो बिस मुलि बायदि बियो उजिफिनलायगोन मिथिबाय बेनिखायनो बांद्राय लाइ होनाङा बिदि मानसिखौ माथो खालामनो उन्दै बैसोआवनो हिनजाव लाबोफ्लांबाय दाथ' बुजिबायना सेंग्रा गोरलैयावलाय माथो मावा बयहाबो गोरोन्थिया जाफ्लांखायो गोरोन्थि जादों होननानै बिदि गारनानै दोनजाया दा मोनबायना मस्लाखौ मालाय बुजिसिगोन आरो नोंबो बांद्राय बुंबाय थानाङा नोंबो आं गोदो रुवाथि थाबा इन्जुर खनाजों आंखौ नायहरखुमानायखौ बावबाय बे बिमायाबो माखौ गोसोआव थायो अबेसे सेंग्रा बैसोआवलाय बयनिबो गोसोआ एसेबाबो फिस्लायखायो बे खोथायालाय सैथो न'आव बायदि जेरावबो गोजोननाय गैमारा दासो न'आव फैनानै जि हां मोननाय बायदि मोनलायथारबाय बेखौनो न'आव गारनानै मालायनि न'आव थांनो लुगैलायथारोमोन आरो आङो हाजारखि बिमा बिफाया आंखौ राया माने एबारनिफ्राय आं न'आव गारनानै जेरावबो थाङा बेवहायनो थाबाय थागोन बुरि जासे ओइबानिफ्राय आइ आफाया होखाराबो खारनायाव गैया बाला मा एसे खस्थ' हाबा जानाय आयो मा एसे खस्थ' गोसोनानै जि मोजां उन्दुनोसैहाय आं आइया नोंखौ माइ सौनो लिंहरदों आं उन्दुदों होननानै खोन्थाहै थां आइजों रायजागोनबो नोङो आइया माइ सौनो लिंहरदों माबा फैनोबा फैसे नुबायना नैफोरबायदि खामानि थिनजानायनि थाखायनो आङो हौवानि न'आव थांदोंमोन दसेबो सुख मोनमारा आरोना न'आवबाबो बाल एबारनिफ्राय माहाजोन हौवाल' गोसोथोगोन आं बालनि रुवाथि माबा माबिल' लानो हाग्रा नारजि बुरां बायदि हौवाखौसो गोसोथोनांसिगोन आं हाबा जाबाबो माहाजोन हौवाजोंसो जागोन नङाबा दुखिया हौवाजों जाखाया नुबायना फैग्रोन मोना खामानि थिनो आयु मा जाबावगोन आंनि जिउआबो मा होनखो बे महारानिया फैग्रोमोना उन्दुफैलायबाय उन्दुनो ओंखारदों ना आब'आ माबायदि उन्दुग्राहाय बियो बोरैहाय गना बेसोर आब' दसे मोजां उन्दुनि हाय महारानि लाजिनाय गैयै आयै लाजिनाय गैयै गावखौनो महारानिनि फिसाजो बायदि मोनखो ना माखो नोंलाय उन्दुनासो थाफैबावदों नोङो गवाहाय नों बेथि गवा आइ आंखौ बुनाङा आं नों जि मावगोन बेखौनो मावफागोन नों जि थिनो आं बेखौनो मावगोन आयै दिनैनिफ्राय बे न'आव थानोबा मोजां खामानि मावोबा मावसि नोङो जागोन दे जागोन एसेसो मोजां शिक्षा होआबा जानाय नङा मोजाङै अननाय बायदि देखायबाय थाबा जाथारनाय नङा बेजों आरो बे अमा राजाया बेखौबो गारनायाव गैथारा फन हरनि र' आं